बिटिआर सरकारनि मोनसे बाख्नायजाथाव हाबा खानामाखानि बायफ्लंनाय माथावरिखौ थेनानै होदों मावफुं सोद्रोमा धनन्जय बसुमतारिया। बिटिआर सरकारा रायजो राजाफोरनि जेंनाखौ सुस्रांना होगोन होनना बाथ्राल' बुंना थादों होनबा जानाय नङा। थारैनो बिटिआर सरकारा रायजो राजाफोरनि जेंनाखौ सुस्रांना होगोन बाथ्रा बुंनायजों लोगोसे रायजो राजाफोरनि खामानि आरो जेंनाफोरखौ मोनफानि उनाव मोनफा मावफुंगासिनो दं। थिग बेबादिनो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि बिथोन बायदियै धनन्जय बसुमतारिनि दैदेननायाव खानामाखानि बायफ्लंनाय माथावरिनि जेंनाखौ मावफुंनानै होदों। बिटिआरनि 17 नं सुबाइजार बियाबनि जेंनाखौ रायखाङोब्ला मोनसेल' गिदिर जेंना बेनो जाबाय दैबाना। जाय दैबानाया 17 नं सुबाइजार ओनसोलनि खावसे सुबुंखौनो दैज्लां बोथोराव खाफाल हमनो गोनां खालामो। थारैनो मख'नांगोन दि थांनाय समफोराव भुटाननिफ्राय फैनाय माख्रा दैमाया खालामाथियाव बायफ्लंना कुंक्राजरानिफ्राय लानानै सुबाइजार मालिपारा मंगलियान ओनसोलनि खमैबो गं 80 गामिफोरखौ दुखुनांथावै लोमसावनानै थेर-बेथेर खालामलाङो। बे थासारिखौ नोजोर होनानैनो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि बिथोन बायदियै धनन्जय बसुमतारिनि दैदेननायाव खानामाखानि बायफ्लंनाय माथावरि थेनाय खामानिया सोलिगासिनो दं। बे गिदिर माथावरिखौ थेनानै होनानै लोमसावजाग्रा ओनसोलफोरखौ रैखा खालामनायनि थाखाय एम धनन्जय बसुमतारि आरो गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'निसिम साबायखर बावदों ओनसोलनि गावबुराफोरा। गंगार हाजोनि गाहाय एबा भुटान हाजोनि गाहायाव खालामाथि आरो खानामाखा दै बे खानामाखा आरो खालामाथि दैया मोनसे समाव सोनाब फारजों थांदोंमोन। दा बियो सानजा फारथिं एबा सुबाइजारथिं माने जेराव दैमा गैया, जेराव दैनि लामा गैया बेखौ खुरखावनानै दैनि लामा बानायहोनानै सुबाइजारनि रायजो राजाखौ रुखु रुखु गाबहोदोंमोन। आरो बे गाबहोनायखौ लानानैनो बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा, बे सुबाइजार ओनसोलनि रायजो राजाफ्रा माने जोंनि बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' सारनियाव आपत्ति खालामदोंमोन, आर'ज गाबदोंमोन जे जोंनो बे माने खानामाखा दैखौ थेनानै होदो सार होननानै बुंबाय थादोंमोन। आरो आंनोबो बुंदोंमोन बे खोथाखौ, जिहेथु आङो दिनैनि दिनावहाय सुबाइजार कनस्टिटिउन्सिनि सासे इनचार्ज हिसाबै दं। बे इनचार्ज हिसाबै थानायाव बे जायगायाव आं केम्पिं खालामनो थांनायाव, बे जायगायाव आं मिटिं खालामनो थांनायाव बै जायगानि रायजो राजाफ्रा बुंदोंमोन जे जोंनो मोनसेल' खामानिखौ मावना हो, अब्लानो जों नोंसोरजों दं, इउपिपिएलजों दं, प्रमद बर' सारजों दं होननानै बिथांमोना बुंदोंमोन। बेनो जाहैबाय खानामाखा आरो खालामाथि दैखौ जोङो थेनानै होदो, अब्लानो जों नोंथांमोननो भट होगोन, नोंथांमोनखौ जों देरहाहोगोन होननानै बुंदोंमोन। आरो बेखौ लानानैनो आङो बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथांखौ बुंदोंमोन। बुंनाय लोगो लोगो बिथाङा आंनोनो बिबानखौ हरदोंमोन। बिबानखौ हरनानै ओरैबायदि बुंदोंमोन जे बे दै थेनायाव जेसेबां थाखानि गोनांथि दं, लाखनि खोथा गैया, क्रर थाखा नांगौ जायोब्ला आरो खौटिनि जुदि बारा नांगौब्ला 3 कौटि, 4 कौटि, 5 कौटि, 6 कौटि जि थाखा नांगौ, जेरैखि जायाबा बे सुबाइजारनि समस्याखौ समाधान खालामनानै होथारनांगोन होननानै दिनै बिटिआरनि चिफ सारा आंखौ बिथोन हरदों। आरो बिथोन बायदियैनो आं दिनैहाय बेखौ माने थेनायनि लामायाव आगान सुरगासिनो। फ्राय अलमस्ट जोंना 50% कमप्लिट जाबाय, 50% कमप्लिट जाबाय। दिनैहाय आङो सुबाइजार ओनसोलनि रायजो राजाखौ लाबोनानै, सुबाइजार ओनसोलनि गावबुराफोरखौ लाबोनानै दिनैहाय आरामसे नायहोदों आङो। नायनानै बिथांमोना जोबोद गोजोननाय मोन्दों। गमामायैनो बे इउपिपिएल सरकारा, बिटिआर सरकारा जोंनि समस्याखौ समाधान खालामनो आखायाव लाबाय आरो मावमारबाय होननानै बिथांमोना दिनै गोजोननाय फोरमायदों। जोबोद मोजां जादों। थेंक इउ। नोंगौ बिथांमोना दिनैहाय फिल खालामदों जे जोङो समस्तियाव गावनि आखाइनि मानसि, गावनि आखान्थिनि मानसि जुदि एमसिएलए दैथायहरनो हायाबा दोलोआ मा खस्थ' मोनो, समस्तिया मा खस्थ' मोनो, बे बुस्थुखौ दिनै बिथांमोना फिल खालामदों। बेनिखायनो दिनै बिथांमोनहा बे खामानिखौ मावनानै होदो। जों जानजि खाफ्राबाय, जोङो जोंनि दोलोनि बिजाथि जायखि जाया एबिसिडि जायखि केन्डिडेट हरा, बे केन्डिडेटखौनो जों देरहाहोनायनि थाखाय थियारिसै होननानै दिनै बिथांमोना रायजो राजाया आंनो फोरमायदों। जोबोद गोजोनदों। गिबियावनो बड'लेण्ड बुब्लि चेनेलसिम साबायखर बावग्रोबाय।
जोङो सबायझार ब्लकनि नेहाथारि जानानै सबायझारनि सिङाव थानाय एफेक्टेड जायगा दैबाना लोमजानाय गावबुरा बेफोरखौ जों लिंबोनाय जादों। 25निफ्राय 30 जनसो गावबुरा दंफैयो बेहाय। दा जोङो बिथांमोनखौ लाबोनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय थांनाय बोसोरब्रैया फुरा खालामाथिनिफ्राय फैनाय जि दै भुटाननिफ्राय थांनाय बोसोरब्रैयाव जोङो एसे एनै थेबाय थादोंमोन। एबारखौ फुरा बन्द खालामथारनो मजबुर खालामनो होननानै जोङो एबार बे खामानिखौ मावनाय जादों। दा जों गावबुराफोरनिफ्राय एसे साजेस्ट लानो होननानै जों बोरैहाय थेयोब्ला माबायदि थेयोब्ला जों ओरैहाय भुटाननिफ्राय आरो खालामानिफ्राय थांनाय जि बायफ्लंना थांनाय दैया जेरै राङिजरा, खुंख्राजरा, सबायझार, मालिपारा, मंगलियान, मार्जाबारि, सिसुबारि, बागमारा आप टु एफेक्ट जायो लोमसावनानै। बेयाव मानसिफोरा गोबां खस्थ' मोनो, एफेक्ट जायो। जाहाथे बे रैखाथि मोनो बेखौ जोङो थेनायखौ जों माबायदि मजबुत जादों बेखौ नायनो फैदों। गावबुराफोरनिफ्राय जोङो साजेस्ट लादों माबायदि थेयोब्ला माबायदि होथेयोब्ला जोङो मोजां जायो। बिथांमोना साजेस्टखौनो होबाय। दा जोङो माखासेखौ नेटजों बल्डार प्रटेक्टिं खालामनानै मथावरि होनांगोन, अब्ला बेयो सेफ जाहैगोन, बायफ्लंनाया बन्द जागोन। बिथांमोननि साजेस्टआ बेखौ बुंदों आरो दिनै। दा जों बिटिआर गभर्नमेन्टखौ बेखौनो साबायखर होनो सानो सबायझार ब्लकनिफ्राय। मानोना बोसोर बोसोर जोङो सबायझार ब्लकनि आन्दाराव थानाय गोबां रायजो राजा बिथांमोना बिराद खस्थ' जायो। मालाबा दैबानाजों नोङो न'आ लोमसाव जायो, मालाबा जोङो बान्दोफ्रा माइफ्रा गासिबो बान्दो बायफ्लंनानै माइफ्रा लोमसावजोबो, गायनो हाया जायो। बेबायदि खस्थ' मोनो आरोखि थारमाने। जाहाथे जों एबार सबायझारनि मानसिफ्रा, सबायझार ब्लकनि मानसिफ्रा, रायजो राजाफ्रा जाहाथे रैखाथि मोनो बिनि थाखाय। आरो बिटिआर गभर्नमेन्टखौ जों बेखायनो साबायखर होनो सानोबा जोङो होयो साबायखर। मानोना जोङो सिगां समफ्राव जों फुरा थांनाय 17 बोसोराव बिफैबा बेफोरबायदि खामानिखौ मावाखै। दायो बिटिआर गभर्नमेन्ट जि प्रमद बर दैदेननाय बिटिआर गभर्नमेन्टआ बेखौ मावनो लादों। जोबोद साबायखर बिथांनिसिम। जाहाथे जोङो बेखौ फुरा मजबुत खामानिखौ मावनानै होयो आरो होगोन बेखौ आसा खालामदों दायो। खुदिरागुरि गावबुरा হৈ মই ইয়াতে আছোঁ। নিশ্চয় আমাৰ বিতে যিখিনি কাম কৰি পেলাইছিল বহুত আমাৰ কষ্ট হৈছিল। এইটো যাই আমাৰ সবাইঝাৰ এৰিয়া সমষ্টি মঙ্গলিয়ান আমাৰ ইয়াতে মালিপাৰা সিজিছি বহুত কষ্টৰে ঢুকাই আছিল। এতিয়া ই হৈছে যি কামটো কৰিলে বহুত ভাল লগা হৈছে, বহুত উপকাৰ হ'ব, বহুত গাঁৱটো বাচিব। যি কামটো কৰিছে আমাৰ প্ৰমোদ চৰকাৰে, আমাৰ বিটিআৰে কামটো বহুত ভাল লগা হৈছে। আৰু ভাল হ'ব, কেনেকৈ ভাল হ'ব, যিবিলাক কামটো কৰি আছে আৰু ভাল হ'ব। এই ভালটো মই ধন্যবাদ কৰিম। फरमनखौ आं साफायनो लुबैयो। थारमाने गाव बिराद मोजां खामानिखौ मावदों। बे खामानि ओरैबायदि मोजां मावदों, माने अनेक गामि बासायदोंमोन, अनेक समस्ति, अनेक भिसिडिसि, अनेक गामि बिराद मोजां खालामजोब्बाय। बिनि थाखायनो बे खामानि बे खालामाथियाव बे मानखौ जुदि आगोलाव बेबायदि बानायोमोन जोंनिया बे एरियायाव माने धंस'बो जागौमोन। दासान्दि ओरैबायदि खामानिखौ मावदोंमोन, बिराद सान्थि, बिराद उपकार, बिराद सहाय खालामदोंमोन। बिनि थाखायनो जोंहा प्रमदखौ आं सापर्ट दङ आरो। आं गावबुरा हन्थानिफ्राय जानानै आं फंनैसो बुंनो गसंदों। थारमाने बे जोंनि खानामाख्रा दैया भुटाननिफ्राय फैयो। भुटाननिफ्राय फैनानैहाय दा ओरै आमगुरि हय जानानै बिमा दैजों लोगो लायोमोन थुरसिजरा एरियायावहाय। बेनिफ्राय दायो बियो ओरै गेजेर ससेजों ओरै बारस'नानैहाय डाइरेक्ट खुंख्राजरानिफ्राय लानानै ओरै आमबारि, दलदगाव, सुबायझार, थांगाबारि, मालिपारा बे ओनसोलखौहाय बांसिन नाख्रेबनाय जादों। बेजों लोगोसे ओरै जोंनि बल्दि, नांद्रबारि, गबदाफारा बेजोंबो गासिबो रेजेजोबदों। दा बेखायनो माने जोंखौ दिनैहाय मानगोनां EM सारा गावजों लोगोसे लाबोफानानै जायगाखौ नायनो आरो मावनायखौ नायनोहाय लाबोफाबाय। बिनि थाखाय EM सारखौ जों जोबोद हामबाय होनदों। आरो खेबनैङा EM सारा गावनि गोसो बायदिहाय मावामाथिनो माने सरकारनि बिथोन बायदि मावदों। बिनि थाखाय जों बाख्नायदों EM सारखौहाय। ओमफ्राय आसा खालामदों जोङो बे दैया भुटाननिफ्राय फैनानै दा जोंखौहाय नासयनो नागिरदोंमोन। दा बेखायनो बे गावनि सिगांनि रेसजों थांफिनसिगोन बेखौ जों आसा फारिनाय थादों। ओमफ्राय जों गोबां धन्यबाद होबावनांगौ गोनां दङ। दानि जिथुनाखि सोलिबाय थानाय गभर्नमेन्ट बिथांमोना बे खामानिखौ साक्सेसै मावफुंना होनो हागोन होननानै जों आसा फारिनाय थादों। मानो होननानै बुङोब्ला गासैनिबो मिजिङा बा गासैनिबो साननाया बिथांनियावहायनो भरसा दङ, बे जोंनि सबायझार समस्तिनि रायजो राजाफ्रा। बेखायनो
बिथांनि नाजानायावहाय आरो EM सारनि खामानि मावनायावहाय जों जोबोद गोजोनग्लायनाय मोनदों। आं बेखिनिखौ बुंनानै आंनि बुंनायखौ दोनथ'नाय जाबाय। गोजोनथोंसै। गोजोनथाव खौरां बर'नि आंगोथार गोथाव ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बर'नि आंगोथार ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बे गोदानै खुलिनाय लाइजौ हटेलाव हाबफैनो हागोन। जाखांफुहांनाय लाइमोन फालांगिरि गपेश बसुमतारिया अदालगुरिनि टंलायाव बेखेवदों बर'नि आंगोथार ओंख्रि मोनग्रा गंसे हटेल। अदालगुरि जिल्ला टंलानि मिउनिसिपाल बर्ड मावख'नि साखाथियाव गोदानै बर'नि गोग्गो जानाय आदारनि गंसे लाइजौ मुंनि हटेल बेखेवदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फालांगिरि नोगोर टंलायाव गोदानै खुलिनाय बे लाइजौ हटेलाव बर'नि दोरोङारि जाग्रा आदारजों लोगोसे गोबां जाग्रा आदारफोरबो मोननो हागोन। गोदानै बेखेवजानाय बे लाइजौ हटेलाव अमा बेदर, बोरमा, लकेल ना, साम', नारजि, अनला खारै, थास', मैथा आरो नाफाम आरो गोबां आइटेमफोरखौ मोननो हागोन। बेनिखायनो नोंथाङाबो अदालगुरि जिल्ला टंला लामाजों थांलाय फैलाय खालामोब्ला बे गोदानै खुलिजानाय लाइजौ हटेलाव हाबनानै बर'नि दोरोङारि गोथाव जाग्रा आदारफोरखौ जालांनो हागोन। आरो नोंथाङा नैबे 9101758967 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनानै आबुङै मिथिना लानो हागोन।